नरेंद्र मोदी जैसे इतना गद्दारी इतना धोखेबाज करने वाला प्रधानमंत्री व्यक्ति कभी जन्म नहीं हुआ। बीटीसी बीटीआर हुआ नहीं। आसाम एसेम्बलिनिनो स्पीकार मुश्री बिश्वजित दैमारी मानगोनां बिथाङा बाहागो लागोन। उदांस्रि सानखालि आलफाफा गथ' गथ'खौ बन्दुनानै भारतनि सुबुंजों गथ' गथाय बिमाफोरखौ बुथारदों। नै गोदान सासे दालाल प्लेन्टेड एजेन्ट सेक्रेटारि हमबाय बे जाबाय जोंहा प्रमद बर'बाव। बिराद दुखुनांथाव आरोखि। मोननैसो गोनां बाथ्राखौ दासो गोसोखांदों। बे जाहैबाय जे बिटिआर एकर्डनि सायाव अपेन डिबेट नांनो थाखाय जों आथिखालनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ जों लेंहरदोंमोन। नाथाय बिथाङा खायदा खालामनानै बाथ्राखौ दानस्लिंनानै मा बुंखो बे गुबुन चेनेलफ्राव सानसुमा दाया एसेबां सिनियर मानसि आं मानो बिजों डिबेट नांहैनो नांगौबा आं सानसे बिनि न'आव थांनानै बिजों रायलायहैगोन आरोखि। बे गावनि मोखांखौ सुस्रानाय आरोखि। प्रमद साराथ' होनदोंमोन ना मिडियाखौ गिनानै होनदों बियो। मिडियाखौ गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसा 670 होग्रोगोन होननानै बुंनाया 27आव। गेजेराव सोलिबाय थानाय जिखिनि हाथियारनि सोमावसारनाय आरो हाथियारखौ लानानै जोंनि गेजेराव जिखिनि गुलाय गुजाय जेंना आरो बेखौ लानानै जिखिनि हारिनि गेजेराव गेजेर गेजेर फैनाय खैफोदफोरखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि गेजेरनिफ्राय बेबायदि हाथियारनि सोमावसारनाय बीटीसी बीटीआर हुआ नहीं। बीटीसी बीटीसी আছে। হাগ্রামা দাওয়ারিয়া দরমহে পড়েছে রাস্তায় পড়েছে ডিজিটাল ভিলেজ করা নাই। কিবা বলে ডিজিটাল कम्पिउटारতে दरखास्त दिले आहिबो कम्पिउटारতে पैसा तो जायना ना जे मोना जानो। बिटिआर माने मावफुंनाय आरो गोरोबलायनायनि थाखाय जोङो रेलि खालामगोन। जे रेलिखौ जोङो बे फिल्डनिफ्रायनो जोङो जागायनो नागिरदों। बेनि उनाव फैनानै जोङो मा होनदों गेवलां मेल 12:30 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि गेवलां मेलखौ जोङो मावफुंगोन। बे गेवलां मेलखौ दुलाराय प्रेस आफादनि मानगोनां आफादगिरि मुश्री दिपेन बर' बिथाङानो सामलायगोन आरो बे हाबाफारियाव गाहाय आलासि हिसाबै मोनसे समनि दुलाराय प्रेस आफादनि आफादगिरि आरो बिटिआर गोरोबथानिनो सागानगिरि आथिखालनि बिटिआरनि सीएम मुश्री प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन बेवहाय आरो मेल बेखेवगिरि महरै बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा बाहागो लागोन आरो जलखा आलासि महरै बाव आसामनिनो केबिनेट मन्थ्रि मोनसे समनि एबसुनि आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म मानगोनां बिथां एबसु समनि मोनसे समनि आफादगिरि आथिखालनि रायजो सभानि एमपि रनगोरा नार्जारी मानगोनां बिथां आरो एनडिपिनिनो बारग' माने दैदेनगिरि सागानगिरि आथिखालनि बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांमोना जरखा आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे थांखिजानाय बुंथिगिरि आलासि महरै आसाम एसेम्बलिनिनो स्पीकार मुश्री बिश्वजित दैमारी मानगोनां बिथाङा बाहागो लागोन आरो बेबायदिनो गोबांथार जे जोंनि सागानगिरि आफादनि दैदेनगिरि फारि एक्स एनडिएफबिनि दैदेनगिरि बिथांमोन आरो इउबिपिनि दैदेनगिरि बिथांमोना बेवहाय बाहागो लागोन आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि जेरै बर' थुनलाइ आफाद बर' हारिमु आफाद बिसा लोगोसेयै जोंनि गुदि फोरोंगिरि गौथुम आरो कलेज फोरोंगिरि एसोसिएशन प्रिन्सिपाल काउन्सिल ट्राइबेल संघ बर' समाज एक्सबिएलटि वेलफेयार एसोसिएशन बिपिसिसि इउबिपिअ बा बर' बिमा गौथुम बेबायदि गोबांथार माने आफादनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लाफैगोन। गासै 4,000सो बेबायदि डेलिगेट्स बाहागो लानायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ जोङो गाबोन बेवहाय गाजा गोमजायै रंजानायनि गेजेरजों जोङो खुंफुंनो थाखाय जोङो लाहार फाहार खालामगासिनो दं। गोजोन्थों। जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकारा जोंनि मोननांगौ मोनथायखौ 4 लाखखौ दासिमबो मोननो थाङाखै। जोङो दाख्लैथ' होनदोंमोन जोंनि प्रमद सारा 678खौ जानुवारि 27आव होगोन होननानै बुंदोंमोन। दाथ' जेबो खबरानो गैया। मानो होनबा जों सोंखारिनो समायामोन नोंसोरखौ दा बाध्यता जोङो सोंखारिनाय गोनां जायो। नोंसोरखौ जों सोंखारिनो जों समायाबो एसेयाबो दा बाध्यता जोङो सोंखारिनायनो बाध्यता जाबाय। मानो होनबा जोङो फन बुबाबो जोङो लिडारफोरनाव फन बुयो गावसोरनि निउसखौबो जों खोनायो। 678खौ जानुवारि मासाव 27आव होगोन होननानै बुंदोंमोन 27-28आव बिसिमबो दासिमबो खबरानो गैया। लिस्ट फैनांगौमोन थानायावहाय बेबो गैया। दाख्लैथ' बुंदोंमोन आरो रुजुग्रायाबो जों मावदों होननानै मोननो थांगासिनो दं 678आ। रुजुग्रा सारा मानोथो मावना होनानै मानोथो दाबो लिस्टखौ मानो बरननानै लाबोनो हादिया? मा मावदों रुजुग्रा सारानो दा? मावनानै देखायग्रो ओमफ्राय लाइभआव फै भिडिअ'आव फै जोंबायदि
मानो बिदि थाबाय थायो मावदोंबालाय नोंसिना जाद्रायालै सार बिराद अननाय जाबाय जोंना डिफेन्स साराबो होनदोंमोन दाख्लैहाय मिडियायाव होदोंमोन बेबो 678 एप्रुभ जाबाय मोननो थांगासिनो दं मावदोंल' होनो माथो मावनानै देखायखो माथो जेबोनो गैया दाख्लै डिसेम्बरनि खोथामोन डिसेम्बरावबो गैया नै जानुवारियाव होनदोंमोन 27 जानुवारियानो जोबलायलांसै महायथो होनो मायथो मावनाय नोंसिनालाय मावनानै देखायब्रा मावनानै देखायनो हायाबा बुंनाङा भिडिअ फैनाङा दाख्लैथ' जोंनि प्रमद साराथ' देख होनदोंमोन ना मिडियाखौ गिनानै होनदों बियो मिडियाखौ गिनानैसो होनदोंगोन प्रमद सारा साइसा 670 खौ होग्रोगोन होननानै बुंनाया 27आव मिडियाजों सोंजानानैसो बाध्य मा बुंगोन मा बुङा जानानै बे बाध्य जादों बियो बुंनांगौ गोनां जादों प्रमद सारा नङाबा होनखानायबो नङामोन मावनानै हाखाया बे फिसा माबाखौ लानानै राजनिथि गेलेगासिनोसै राजनिथि गेलेब्रा नोंसोर गेले गिदिरजों गिदिर गेले बे सामान्य बे 4 लाख 5 लाख थाखा एक्स एनडिपिफोरनो होनांगौखौनो नोंसोर बेखौ लानानै राजनिथि गेलेबायबा मा जानो नै 25आव नोंसोर खांग्रांखागोन खुनु खोथा गैया आंबो होखानायबो नङा अननायलै सारमोननि खामानि मावनाया बिराद दुरबलथा न'खर साख्रि होदों बेबो न'खर साख्रिबो गैया महायथो होनो हानाय एक्स एनडिपिफोरनो साबेसे साख्रि होखो नोंसोरो सरकाराव थानानै खुन्थियाव थानानै साबसिन साख्रि होखो एक्स एनडिपिनो जोंथ' बैसो गैला दे जोंनो नांला माखासे बैसो गोनां मेला सेंग्राफोर दङ बिसोरनो होनाय मालाय बेलथिफ्रा बिटिसि एकर्ड खालामनानै बिसोर साफा सानैबाबो साख्रि होनो हादों नोंसोर हादों सोर साबेसेखौ साख्रि होनाय मायथो होनाय हाग्रामा सारबादि देखायना हो जोंनि रन्जन दैमारि सारबा गनांगौमोन गनाय लामायाव फैबायमोन दाख्लैबोथ' जोंनि प्रमद सारा बुंदोंमोन ना बेखौहाय रन्जन नाब्ला साराबो गनोसै डिफेन्स साराबो गनोसै होननानै बुंदोंमोन बोरैथो नोंसिनि खुन्थियाव थानानै मावनानै रन्जन नाब्ला सारमोनखौ बख'नांगौआ सासे सिखुन्द्रिनि मानसिखौ बिदि जेलाव दोनबाय थानानै जायो जोंबो नायोब्रा नोंसिनि निउस होनायखौ बुंजाथावथाव जायो जों सोंखारिनो हायामोन नोंसोरखौ समाया जोङो सोंखारिनो नोंसोरखौ दा बायद'थाव जों बुंनांगौ गोनां जायो मानो जेलाव सेन्ट्रेल जेलाव गिलुबाल' दङ नोङो रन्जन सारबाथ' खमसे खम बख'ना गनोसै खयबार डेट फावसायखो नोंसिनि रन्जन सारखौ बख'नो ओरैनो जिरायनो थानाय नङालै सार जोङो एकदम लामायाव जथेखागोन मानिनाय नङा आङो बुंहरखाजोब्बायाबो आङो दुखु नाङो जोंबो खुनु लामायाव फरसेयाव गैयाबा फैसा 4 लाखखौ होनायनि मिडियायाव दाहोथार गैयाथ' गैया दाहो होनो हायाबा मानो रायखाङो 678 खौ मोननो थांगासिनो दं होसिगोन बावैसो होनो हायाबा मानो रायखाङो मिडियाफ्राव मानो बुङो जोंबो आफस'स खालामनानै थायोना एसे दुखु मोननाय फैयोलै सारमोन बिदि नङा नोंसोर राजनिथि गेलेनांगौ गेलेबाय थाब्रा गोजौ लेभेलजों गेलेबाय था जोंनि बे फिसा इस्युखौ लानानै राजनिथि गेलेनाय मा मोननो नोंसोरलाय मा मोननो होनांगौबो होना थाबनो ओरै माथियास न'खरनिखौबो दासो खोनादों दाख्लै जोंना एप्रुभ जाबाय होननानै बुंदों 678 खौ एप्रुभ जाबाय होनांगौल' होननानै बुंदोंमोन डिफेन्स साराबो प्रमद साराबो मायथो होनाय दा खोनादों आं उल्था माथियासफोरनि 200 जन होगोन हो बिसिनोबो हो जों बारा गैया होनांगौ मोननांगौ बिसोरबो जाथिनि नांनानै थैबोनाय मानसि जिउ बाउसोमबोनाय मानसि हो बिसिनोबो हो उल्था फाल्था खालामनाङा ना होनो हायाबा आरो मिडियायाव दा ओंखारखा मिडियायाव दा हो दल' था बुंनांगौआ आंना बांद्राय जाया आरो खरा बायदि खोनायो आंना रायलायनाया आंनि बुंनांगौआ बिसिनोसै